खुलुमबाय स्टुडियाव दं आङो राकेश रामसियारि। बिटिआर सरकारनि गिदिर थांखि साफ्रोमबो गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों बिटिआर सरकारा। बिटिआरनि सा 100 साबसिन गेलेगिरिफोरा बे बाराव मोननो हासिगोन 1 लाख रां। थारैनो सानफा एफा बर' हारिनि एबा बिटिआर हालामनि लाइमोन गेलेगिरिफोरा हादर नाङैनो मुंदांखा जानो हागासिनो, नाथाय रांखावरिनि जेंनानि थाखाय सम सम गावनि रोंगौथि थासेयावबो जानगार जानो गोनां जायो लाइमोन गेलेगिरिफोरा। नाथाय बे बाराव बिटिआर सरकारा गिदिर थांखि लादों। स्पर्ट्स एक्सेलेन्सि एवार्डनि सिङाव बिटिआरनि सा 100 गेलेगिरिफोरनो साफ्रोमनोबो 1 लाख रां होनायनि थांखि आखायाव लादों। बे जोबोदनो लाइमोनफोरनि थाखाय थुलुंगा होथाव बिथांखि सरकारनि। थिग बेबायदिनो गेलेनायखौ सिगां खालामनो थाखाय बिटिआरनि मोननै बाक्सा आरो क'क्राझार जिल्लायाव गंफायै बिनुद ब्रह्म मुंनि गंसे गेलेमुवारि फसंथान गायसनगोननि बाथ्राखौ फोसावदों प्रमद बर' सरकारा। बिटिआर सरकारनि दे स्पर्ट्स एक्सेलेन्सि एवार्डनि गेजेरजों साफ्रोमबो जे लाइमोनफोर थामहिनबा सा 100 गेलेगिरिफोरनो बिथांमोननि जे रोंगौथि, बिथांमोना गेलेनाय बिथांखि बा बिथांमोननि जे थांखि बेखौ जौगाखांहोनो थाखाय बे समाव बिथांखि जे लानाय 1 लाख करि रां होनो जे बिथांखि लानाय, बे थारैनो बिटिआर हालामनि गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे थुलुंगानि फुंखा जागोन। मानोना बिथांमोन बायदि जाय बिथांमोना गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो गोसो, नाथाय बिथांमोना रांखावरि लोरबांनि थाखाय गोबां गेलेनायाव बाहागो लानो मोना, दा बिथांमोननि थाखाय बे गोजोनथाव खौरांखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर'आ मोनसे फोसावथायनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोनदों। दानिया बे समाव नोंथांमोननो बे गोजोनथाव खौरांखौ होबाय। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमआ लानानै फैदों नोंथांमोननि सेराव